हेलौ लोगोफोर खुलुमबाय बयनिसिमबो दिनै नोंथांमोननि सिगाङाव आं भिडिअ लाबोनाया जाहैबाय जोंहा सासे जोंनि गामिनि खाथिनिनो सासे आदिबासि सुबुं आरोना माने बिथाङा जोंनि बर' रावखौ बिराद मोजाङै रायलायनो रोङो बे जोंनि थाखाय जोबोद गोग्गाथाव आरोना बिथाङा माने जोंनि बर' रावखौ माने सोलोंनानै लाबाय मोजां सोलोंनानै लाबाय आरो लोगोसे जोङो बे बिथांमोन आदिबासि सुबुंफोरखौ जोङो माने बाख्नायनांगोन आरोना बिथांमोननि गोबांथार मानसिफ्रानो माने जोंहा बर' बिजोंजोंबो फरायनायफोर दङ बर' बिजोंजों फरायनानैबो गोबां माने मार्जिन खालामनो हादों माने मेट्रिकफोरावहाय जेरै फार्स्ट डिभिजन लाखिनाय सेकेन्ड डिभिजन लाखिनाय लेटार मार्क मारिनाय बेफोरबायदि जों गोबां नुबोदों आरोना थिग दिनैबो जोंहा जोंनि बे ओनसोलावबो गोबां आदिबासि सुबुंफोर दङ बर'फोरजों जायफोरा मिलायनानै गोरोबनानै माने संसार जाबोगासिनो दं दिनै बिथांमोना मा सानो बेखौ आं नोंथांमोननो खिन्थागोन आरोना बिथांजों सावरायगोन आं माने भिडिअ बानायबाय थायोलै बाजिगार दा मिथिबाय दा नों मा बुंगोन नोङो जे जोंनो बर' मानसिफोरनि माने भाषाखौ मोजाङै रोंजोबो जे आंलाय मा बुंगोन दा आया बेफोरा बिहारिबो रोंजोबो बेनिफ्राय नेपालिबो रोंजोबो ओमफ्राय नोङो बर' रावखौ मालानिफ्राय सोलोङा जेनेबा माला रोंजेननाय बर' भाषाखौ 8 बोसोर थादों बर'नि न'आव बिनि थाखाय आं रोंजोबदों मा होनो खै बोसोरसो जाखो नों बर' रोंनाया आं जन्म जानानै 8 बोसोरनि उनाव 8 बोसोर थादों बर'नि न'आव 8 बोसोरसोनि उनावहाय माने रोंबाय आरोना रोंबाय बेबायदि दा नोंना राव सोलोंनाया बर' भाषाया सोलोंनो गोरा ना गोरलै नोंनि बायदिबा गोरा ना गोरलै गोरलैयानो बर' भाषाखौ रोंजोबो आरोना ओमफ्राय नों दा बेयाव मा खालामफैदोंमोन ना फाननो ओमफ्राय नाखौ फाननानै फैसा मोनखोना मोनजाया मोनखादों एसे आरो एसे मोननाय दं बेसेबाङाव फानखो नों दा नाखौ ना भुटियाखौ माबायाव फानखादों 50 थाखा बेनिफ्राय नास्राय ना गोरिया 40 थाखानो फानखादों आं ओमफ्राय दा नोंसोरनि गामिना मा नाम जोंनि बिजयनगर ना गामियाव माबा हास्तापारा गोलैयो गामिया माने ओरैजाय बर' गामि जाबाय ओरैजाय नोंसिनि गामि जाबाय आरोना दा नोंसिनि गामियाव बर' रावखौ रोंनाय साबेसे दं बर' भाषाखौ रोंनाय गैया सासेबो गैया